लामसागो सार संनो जों साविमानका जमाते हा हदाबाय रोगैनो जे तिनि सालथाम रंबै एनुअल कॉन्फ्रेंस खालायजाक माने तिनि पाइथाक नि साल ते एनुअल कॉन्फ्रेंस बो पाइखा ग तिनि नि जे सालथाम रंबै बसकांनि सामुंनो तैबै बमाय ककसाब जाखा बनो साकिसा डिटेल साग्रदे बेले बेले के हमबाय चिनि त्रिपुरा हायुंनो गुरि कक्तमा थुमनांरे बाय आगोगै फायै जों बै कक सालाया हि फायमा बा बेलाय जों हामजाखा कक हासि जों थांनाय 6 तारिख मिया 7 तारिख तिनि 8 तारिख 3 दिन रंबै जों जमायते हदा आरो बिसानि कक साबलायमानि बिसि 435 खिपि बिसि कक मालायु हतासिनि कक बायगेबा वाजै कक रग बायगेबा सन मिलियन रो हनो एनुअल सन मिलियन रो हनो गेसि जमायते आबा बिसि कक मालायु बिसानि बांगि कक साब बुइना लायु सामंबो तांयागो रंना लायु बनो जाद्रेपट चिनि माइनर्स आसुनाय रंहिता आनि बुफायं सरो ऑडिटर सरो जे कास्टमारी ल जों 2017 गो 16 सेप्टेम्बर या फजागमारो कहा के सरकारी भाबे ऑफिशियल रो जे मर्यादा रो या तंगमनि जों बर्थ सर्टिफिकेट मैरिज सर्टिफिकेट डेथ सर्टिफिकेट रोखे के गिरेन खाइने के खायु खाइमा जागा ऑफिस रोगो बरो जागा रोगो जोंनो बा आसु बुसि सगियारो देखलाय कुनु जागा रो उनके जमातेरोनि बा मैरिज सर्टिफिकेट बा बर्थ सर्टिफिकेट उनो गिरेन खायां खाकायारो के फिरौ फाइ दङ हायता बे बत्रनो इतिमধ্যে जों बा बर्तमान प्रशासन बा मुख्यमंत्री बा सेक्रेटारि ये रोगो सालायै जत्त त्रिपुरा हानि जे ऑफिस रोगो बरक साखलाय रोके जे मर्यादा उनाय जात स्वीकृति उनाय जात बनबु जों याप्रिना लायखा पे जाबतनि हाय आगे गो 12 बছর 15 बছर के जरित काकाउई चिनि बर मनिसनि खास रग बा ओ बुसुनि सागनि जागा तंखे बुसुनि सागो फानो बोमों खाय रफिमा रग ताबो जे दखा 81 82 गो इयांकी लादि रग बाबो सन आनि जम्पुई एरिया गो हंके 81 सन जरि कामासि आसक गदक आफ्रो बुजै बांमा बुमों कलां जा याहाबो सिकल सय थांफानो बा प्रसामाया हाय नोटिस मान्द्र बहायमोन लख चिनि त्रिपुरा हागो बांमा खास आनि सुसु सागनि सुसु लायते सुसु सागनि जागा रक ए बनो बहायनि ताबगनि चिनि ओइ बिसिकौ मालाय थानि बनो एक नम्बर सामंख्लायै मुख्यमंत्री फांथों कौबा राज्यपाल फांथों कौबा सेक्रेटारियेट फांथों जत जे नांमा जागा जों जमायता हदा बासागै एप्लिकेशन रलायै ताकलायनि खिबिगो जदिर खायै जरित कासारै बनो निनयमा खायनाय बनो बुसं कक्साब नालायखा गते चिनि जाद्रिपुर आगे जे हा खाय फैमानि से जमातियानि आसार बिचार नियम कानून तमनि मताय गुरि जानाय बा बरो भाषा खलायै आमा माताबारि बा जों पसाबारावनाय खलनाय बर' भाषा खलायै गमिते आमानोबा बा जों खलनाय बर' भाषा खलायै बुरिमा आमानोबा खलनाय बर' भाषा खलायै ओ तेलियामुरानि कसमानोबा खलनाय बत्रनो थं रेडी खालिनि बा ताबोहाय बिसानि कक्सा फियानि खालिनि जागा पर्यन्त जों थंनि नय खायनारग्ला बा छात्र दनो जमायता हदा स्टुडेन्ट एसोसिएशन संनो सम्मेलन खायरोनि तिरि अमिचनि महारानी दक्षिणा बुरि बदलनो सम्मेलन खायरोनि बे धर्म सम्मेलन खायरोनि बत्रनो थं ताकलाय ताबंनि खिपिगोनो जों उ बिसानि जे सामं तांजोंनायनो या फागो रंना लायला चाबुइना लायला सयै खायै ठीक ठाक केना लायै तिनि बे कायसा ते थाइसा सासेयानो उ अमरपुर सुकचिमागो चिनि मताय कतर बाबा गोरिया बियाक्रि हि तंमनि न ताकलाय कल्याणपुर मयालो तलांजाखिनाय जे जमातिया हि खागै तक 435 बছर कामानि
Peliamura hona ayang area no Kolangpur moyal jomaitia bangma tongma digi wachapana umutai kherphang sogya khota gewang soglaima bising tui haiti tabo khana asak 435 bosor ka uiba waisa sa ayang mutai kherphang ro hogui areng puja khaine le sinai hinni bu roholai khata mutai to tak tlang ye kho hainai buskang ni mag maseni 10 tarikh ongke je mutai ni manai khunui je mutai mukhang tongmani bokhorok tongmani je tongmani no tlang lai bete naita যে সাত বস কাং বছরকে জমাতে হা হদা সংব জাগাবা হাইন হাই মাহাই কনফারেন্স ক্লাইজাক omo he thak somani kotor inke ule ani loge hoda okra ebane chowdhury no bai manago okra ya boba